हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेल बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों BTCनि साख्रिफोरनि बागैनो माखासे गोनांथार आपडेट खोन्थाबावनो सानदों मानो होनोबा जोंहा एसे उनावनो BTC सरकारनिफ्राय गोबां साख्रिनि जोंहा भेकेन्सि ओंखारना फैसिगोन आरो नोंथांमोना मिथिखादों जानांगौ नोंथांमोननिसिम रादाय होखादोंमोन 5000 सोरबा बुंदों सोरबा 10000 साख्रिनि भेकेन्सि जोङो लाबोगासिनो दं होननानै दा जेखियानो जाया मानो साख्रिनि भेकेन्सियावथ' जोंहा बुरजा फैनो थांगासिनो दङ बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बबे डिपार्टमेन्टनिफ्राय आरो मा साख्रिनि जोंहा भेकेन्सिया फैनो हागौ फरायनायफ्रा बेसेबांसो नांगोन टटेल साख्रिनि भेकेन्सिया बेसेबांसो फैनो हागौ आं बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरजोबनो नागिरबाय मानो होनोबा एसे उनावनो जोंहा साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआ फैसिगोन आरो जोंहा एप्लाइ खालामनायाबो जानो थांगासिनो दं दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरजोबनो नागिरदों आरो बेनिफ्राय नोंथांमोना गोबांनो बेखौबो सोंहरलायगोन जे सिगांनि जा जोंहा रिटन एग्जाम जानानै थांखाबाय थार्ड ग्रेडनि बिनिफ्राय फर्थ ग्रेडनि जोंहा इन्टारभिउ जानानै थांखाबाय दा बेफोर साख्रिया जोंहा केन्सेल थांखो ना माखो आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनो नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनोबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो साख्रिनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दा गिबियावनो नोंथांमोननिसिम बेखौनो खोन्थाहरनोसै नैबे दाख्लैबावै जोंहा जा फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि जोंहा एप्लाइ खालामना जोबनानै थांदों फरेस्ट डिपार्टमेन्टनि दा जोंहा बियो माब्ला जागोन खारनायानो जा रिटन एग्जामानो जा दा बियो माब्लानिफ्राय जानाया माने स्टार्ट जागोन बायदि दा नोंथांमोना बेखौ आसाखौ लाबानो जाबाय नैबे जुलाइ मासाव जागोना जोबोद खम अब्लाबो नोंथांमोना जुलाइ आगस्ट बे मास मोननैनि गेजेराव नोंथांमोना जागोनखौ आसाखौ लाबानो जाबाय जेखिजाया रिटन एग्जाम बिथांमोना लाग्रोनो नामायो सिगाङावथ' रिटन एग्जामखौ लाग्रोदों नोंथांमोना गोसोआव दंखायो जानांगौ दा बेनिखायनो रिटन एग्जामानो जा ना थाबायनायानो जा जायखिजाया बियो जोंहा जुलाइ आगस्ट मासाव स्टार्ट जागोन बायदि दा बेनिखायनो नोंथांमोना खारनायफोरखौ रेडि खालामखाबाय थाबानो जाबाय एसे उनावनो जानो थांगासिनो दङ नाथायबा भेकेन्सिया जोबोद खम होननानै बेखौ बुंनो नांगोन आंथ' बेखौ खावलायो BTC सरकारनिसिम बेबायदि साख्रिनि भेकेन्सिजोंथ' जेबो जाया एसे बुरजा भेकेन्सिखौनो लाबोनांगौमोन खमथारबाबो 500नि बारा जानांगौमोन आरो नैबे फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि साख्रि मोननैखौबो दाजाबनानै दा जेखियानो जाया मानो एसे उनाव साख्रिनि भेकेन्सिया बारायहोनोबो हागौ दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो खारनायखौल' खारबाय थाखाबानो जाबाय प्रेक्टिसखौ नोंथांमोना खालामबाय थाखाबानो जाबाय फरायनायखौबो फरायखा मानो होनोबा रिटन एग्जामा सिगां जाग्रोनोबो हागौ दा बेनिखायनो रिटन एग्जामाव क्वालिफाइ जायाबा नोङो बहा फिजिकेलाव नोङो थांनो हानो दा बेनिखायनो मोजाङै फरायखाबानो जाबाय नोंथांमोना दा बेनिफ्राय फैदो जोंहा एसे उनावनो माने नैबे मे मासाव फैयाबाबो जुन मासाव जोंहा साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैखासिगोन BTC सरकारनिफ्राय गोबां डिपार्टमेन्टनिफ्रायनो मानो होनोबा नोंथांमोननिसिमनो रादाय होखादों इलेक्सननि उनावनो जोङो भेकेन्सि लाबोगासिनो दङ थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि जोङो साख्रिनि एडभार्टाइजमेन्ट लाबोगासिनो दङ होननानै नोंथांमोननिसिम रादाय होखादों दा बेनिखायनो इलेक्सना जोंहा जोब्बाय सरकारा जोंहा जानो थांगासिनो दङ 12 थारिखहालागै समायखिरा लागोन बायदिखौ आं खोनानो मोननाय जादों दा जेखियानो जाया मानो सरकाराथ' जाखासिगोन नङा होमबा दा बेनिखायनो बे मे मासाव नङाबाबो जुन मासाव नोंथांमोना BTC सरकारनिफ्राय थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड आरो बेनि अनगायैबो गुबुन भेकेन्सिनि साख्रिनि भेकेन्सि फैनायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना रेडि जाखादों दा बेनिफ्राय थार्ड ग्रेडनि थाखायथ' नोंथांमोना मिथिखागौ नोंथांमोननि फरायनाया मेट्रिक पासनि थाखायबो दङ जोंहा बे ड्राइभिं लाइसेन्स गोनां नोंथांमोननि थाखाय दा बेनिफ्राय जोंहा हायार सेकेन्डारि पासनि थाखायबो फैयो थार्ड ग्रेडनिया दा बेनिफ्राय ग्रेजुवेसन पासनि थाखायबो फैयो थार्ड ग्रेडनिया ग्रेजुवेसन विथ कम्पिउटार सार्टिफिकेट नोंथांमोननि थाखायबो जोंहा भेकेन्सि ओंखारना फैयो दा बेफोर गासिबो जोंहा भेकेन्सि ओंखारना फैगोन आरो बेजों लोगोसेनो जोंहा टेकनिकेलबो माखासे भेकेन्सि ओंखारना फैगोन थार्ड ग्रेडनिफ्रायनो दा बे टेकनिकेल भेकेन्सिनि थाखाय फरायनाया एसे बेलेग नांगौ दा बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम जेब्ला साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआ फैगोन अब्लानो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन दा जेखियानो जाया मानो नैबे फर्थ ग्रेडनि थाखायबो जोंहा भेकेन्सि ओंखारना फैखागोन दा फर्थ ग्रेडआव बेसेबां फैयो दा बेखौ बुंनो हाला दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना साख्रिनि भेकेन्सिखौ खम सानो ना बुरजा फैगोन ना नोंथांमोना सानना लाबानो जाबाय मानो होनोबा नोंथांमोननिसिमथ' रादाय होखादों नालाय दा रादायखौ होनानै जुदि साख्रिनि भेकेन्सिखौ बेबादिनो 50 जन दा भेकेन्सि 100थाल' भेकेन्सि बेबादि लाबबाथ' बे जास्टिफाइथ' जाखाया बे साबजाथावथ' जाखाया दा बेनिखायनो नोंथांमोना बेखौ सानना लाखाबानो जाबाय साख्रिनि भेकेन्सिया बुरजायैनो फैनो थांगासिनो होननानै मानो होनोबा सिगांनि नैबे थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडआवबो जोंहा साख्रिनि भेकेन्सिया एसे बुरजायैनो फैसाबदोंमोन नोंथांमोना बेखौ मिथिखागौ दा बेनिखायनो जेराव साख्रिनि एपइन्टमेन्टखौनो बिथांमोना सिगांनिखौ होखायाखै दा बेनिखायनो बे साख्रिनि भेकेन्सिया बुरजा फैखागोन बिथांमोना बुंदों इडुकेसननि EMआनो बुंबाय गावनि डिपार्टमेन्टआव माने इडुकेसन डिपार्टमेन्टआवनो 600 700 बेबायदि साख्रिनि भेकेन्सिया लांदां जानानै दं होननानै थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनिया मोनसे डिपार्टमेन्टआवनो दा जोंनि नैबे BTCआवथ' 39 जोंहा 40टा डिपार्टमेन्ट दङ दा अब्ला नोंथांमोना सानना नायदो माबादि जोंहा साख्रिनि भेकेन्सिया लांदां जानानै दङ बादि मेन पावारनि जोबोद गोनां होननानै गावसोरनो बिथांमोना बुंदों BTC सरकारा दा बेनिखायनो
थार्ड ग्रेडआनो जा फर्थ ग्रेडआनो जोंहा गोबां भेकेन्सि ओंखारना फैगासिनो दङ फर्थ ग्रेडनि थाखायथ' नोंथांमोना मिथिखाबाय फर्थ ग्रेडआव जोंहा फरायनाया क्लास 8 पास जानायनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हायो मेट्रिक पास जानाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो हायार सेकेन्डारि पास जाबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो फर्थ ग्रेडनि साख्रिनि थाखाय जेराव जोंहा मात्र इन्टारभिउल'सो जायो BTC-आव मात्र इन्टारभिउल' जायो फर्थ ग्रेडनि थाखाय बेबादि रिटेन एग्जाम जाया दा जेखियानो जाया मानो बे साख्रिनि भेकेन्सिफोरा जोंहा नैबे मे मासाव फैयाबाबो जुन मासाव जोंहा फैनो थांगासिनो दं गासिबो नोंथांमोना रेडिल' जाबानो जाबाय दा बेनिफ्राय सिगांनि जा जोंहा थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि जोंहा साख्रि दंमोन दा बेखौ बिथांमोना केन्सेल खालाममारबाय नामा दा दिनैसिमबो बियो केन्सेल जादोंना मादों बिथांमोना केन्सेल जायाखै आरो दिनैसिमाव आं नोंथांमोननिसिम बेखौनो बुंहरनाय जायो बिथांमोना केन्सेल खालामनो थाखाय आदब खायदा बाहायदोंबो जानो हागौ दा बेखौथ' बुंनो हाला नाथायबो दिनैसिमाव जेबो बेबादि केन्सेल जाथ'वाखै थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनिया केन्सेल जायोबा जों बेखौ अफिसियेलि मिथिना मोननो हागोन मानो होनोबा लाइमोनफ्रा CSP अफिसजोंथ' थांनानै सोंहैगोन नालाय जे केन्सेल जाखो ना माखो होननानै गोबां लाइमोनफ्रा खस्थ' खालामनानै एग्जामखौ होदों नङा होमबा सोरबा थार्ड ग्रेडनियाव पासबो जाबाय आरो थार्ड ग्रेडनियावनो हायार सेकेन्डारि लेभेलनि रिजाल्टखौ होआखै टेकनिकेलनि भेकेन्सिनि रिजाल्टखौ होआखै दा फर्थ ग्रेडनि इन्टारभिउ नोंथांमोना गोबाङानो लाइन जानानै इन्टारभिउखौ हैबाय दा बिनि रिजाल्टखौ नोंथांमोना मोननो हायाखै एप्लाइ खालामनायाव गोबां फैसा थांबाय दा बेफोरखौ एसे नोजोर बोगोन सरकारा दा बिनिखायनो बिथांमोना जेनेबा केन्सेल खालामना मायो केन्सेल खालामोबाथ' लाइमोनफ्रा मोजां मोननाय नङा बेखौथ' बयबो मिथिखागौआनो दा बेनिखायनो बिथांमोना केन्सेल खालामबाबो नोंथांमोननिसिम जेसेबांखिनि एप्लाइनि मुङाव फैसा लांबाय दा बेफोरखौ रिफान्डफोर होनोबो हागौ दा नङाबा बिथांमोना जा रिक्रुटमेन्ट प्रसेसा थाबथानानै दं बेखौ बिथांमोना रेजिस्टार खालामनो हागौ बादि दा बेखौ नोंथांमोना हमनानै लाबानो जाबाय दा एसे उनाव जों बेखौ मिथिना मोननो हागोन एसे उनाव CSP अफिसाव थांनानै खबर लाहैजागोन आं नोंथांमोननिसिम आपडेट खोन्थाहरगोन दा जेखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम बेखौनो बुंहरनाय जाबाय नैबे थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडआ जोंहा केन्सेल जानानै थांथ'वाखै दिनैसिमाव एसे उनाव मा जायो दा बेखौ बुंनो हाया जेबो नटिस बेबादि ओंखारना फैयाखै नालाय डाइरेक्ट बेबादिथ' जाथामला केन्सेल खालामलाबायनो हाया नङा होमबा दा बेनिखायनो नोंथांमोना बयबो एसे दैज' हमनानै थाबानो जाबाय दा जेखियानो जाया मानो नैबे BTC सरकारनिफ्राय एसे उनाव नोंथांमोननिसिम रादाय होनाय बायदि 5,000नि बारा बिथांमोना साख्रिनि भेकेन्सि होगोन होननानै नोंथांमोननिसिम रादाय होदों साख्रि होगोन होननानै दा बेनिखायनो एसे उनावनो जोंहा साख्रिनि एडभार्टाइजमेन्टफ्रा ओंखारनो थांगासिनो दं दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों आपडेट हरनाय जाबाय आरो सिगांनि जा BCDC सेक्रेटारि फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि साख्रि दा बेखौथ' नोंथांमोना मिथिखागौ गुवाहाटि हाइकर्टआव जोंहा केस नांनानै दङ दा बेनिखायनो आं बेफोरनि बागैबो नोंथांमोननिसिम एसे उनाव आपडेट हरबाय थागोन दा नोंथांमोननिसिम आं बेखिनिखौनो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो शेयार खालामदो आरो जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो साख्रिनि आपडेटखौ मोननो हायो बिनि थाखाय गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय गोजोन्थों